Say something about your experience. 5 years हो गया मेरे पास. गुवाहाटी में 5 years. क्या काम करते हैं आप? Student है. Hello friends, welcome to my channel by Demia Abi. नैबे समाव आं गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो, बिनि थाखायबो आं गुरै खावलायनाय थाबाय। नैबे समाव आङो गुवाहाटीयाव दंफैयो आरो गुवाहाटीयाव फैनायनि मेन थांखियानो जाहैबाय रबवे दङ। आं बे रबवेखौ दिनै आं गाखोथारगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था बे रबवेया माबायदि, आं बेवहाय दिनै गाखोनो फैदों। रबवे नुदोंना नोंथांमोना? स' बेयावहाय दा आङो दसेनि उनाव गाखोगोन। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो, बिनि थाखाय आङो खावलायखानाय थाबाय। बेनो लोगोफोर पार्किंआ। बेयावहायनो जायफोर रबवे गाखोनो फैयो बिथांमोना बेयावहायनो गारिखौ पार्किं खालामनानै दोननांगोन आरो बेनिफ्राय रबवेखौ गाखोहैनो हागोन। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। फार्स्ट टाइम लोगोफोर रबवे जोङो गाखोनो फैदों मनेस्वरजों आंजों। दा जोङो थांगासिनो दङ। नोंथांमोना नाय, नैबे बुरलुंबुथुर दै आरो बेखौ जोङो नैबे रबवेजों जोङो दान्दिसे समनि उनाव जोङो बारगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे। गिबियावनो जोङो टिकेटखौ दानना लाग्रोनोसै। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं नोंथांमोननो देखायगासिनो। नैबेनो टिकेट काउन्टारा। बेयावहायनो नोंथांमोना टिकेटखौ दाननानै लाग्रोनांगोन, बिनि उनावसो नोंथांमोना एन्ट्रि गेटजों हाबनो हागोन। स' जोंबो टिकेटखौ दाननानै लाबाय। नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना, आं देखायलांगासिनो फारफ्रोमनिफ्राय नोंथांमोननो। नैबे समाव जोङो टिकेटखौ दाननानै लाबाय। बेसे खरि गोलैदों टिकेटआ? थांनायाव 60 सासेयाव 60 सानैजों 120 बारा नङा, नोंथांमोनाबो फैनानै गाखोनो हागोन बे रबवेयाव। आरो फैनायाव बेनिफ्राय दाननानै फैफिननांगौ। एखे ना? 60आनो। अके 120ल'सो थांगोन, नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैनो हागोन। स' नायलांबाय था नोंथांमोना। नैबे समाव जोंखौ चेकिं खालामबाय। चेकिं खालामनानै जोङो गेटजों जोङो नैबे जाहैबाय वेटिं रुम। नोंथांमोना फैनानै टिकेटखौ दानखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय दान्दिसे सम जिरायथ'नांगोन। बिनि उनावहाय सायाव थांनानै गाखोनांगौ। जेने तेनेसो हाबनो मोनबाय। ओरैबायदि बाइक सालायना फैनाय जादोंमोन। दा नैबे गेटआवहाय टेम्पारेचारा गोबां उथिनायलाय दान्दिसे सम हाबनो मोनाखैमोन। बिराद अखानि गेजेरजों माने जोबोद मोजां। स' नोंथांमोनाबो गाखोनोब्ला गुवाहाटीनि काछारीसिम फैनानै नोंथांमोना नैबे रबवेखौ गाखोनो हागोन। गिबि खेबनि थाखाय नैबे बुरलुंबुथुर दैमाखौ रबवेजों बारदों। जोबोद मोजां लोगोफोर, नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैनो। ओरैबायदि मोजां जिरायखादों। सफैबाय लोगोफोर, दा जोङो ओंखारबाय। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं नोंथांमोननो देखायगासिनो। नैबेनो जाहैबाय नर्थ गुवाहाटी। गोबां मानसिफ्रा हनै बिथिंजाय वाइटिंआव दङ। बिथांमोना दा दसेनि उनाव गाखोनानै काछारीसिम थांगोन।
बै बेनो उमानन्दआ नोंथांमोना नुदों जानांगौ जों बेनि गेजेरजोंनो दा बावैसो जोङो बारबोबाय जोङो गुवाहाटीनि रपवेखौनो जोङो गाखोनो होननानै जोङो गाखोफैनाय जाबाय स' नोंथांमोनाबो गाखोफैनो हागोन बे रपवेखौ जोबोद मोजां गाखोनो खारनाय बायदिखौनो नाङा माने जनानै बिराद माने मोजां नाङो मेट्र' ट्रेन बायदि बियो स' नोंथांमोनाबो गाखोफैयो बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय जोङो थांफिननो थाखाय रेडि जाबाय थांगासिनो दङ रपवेखौ फिन गाखोफिननो थाखाय लोगोफोर मोनफैबाय रपवेआ जोङो दा बेयावनो जोङो फिन गाखोनानै जोङो कासारिसिम जोङो हान्थिलांफिननोसै स' नोंथांमोना नायलांबाय था दा जोङो गाखोलांफिननोसै स' गोबां मानसिफोर दङ बेयावहाय नै जोङो फिन खेबसे नर्थ गुवाहाटीनिफ्राय फिन गुवाहाटी कासारिसिम जोङो थांगासिनो दङ नोंथांमोना नायबाय था जोङो हान्थिलांफिनबाय माबायदि नांदों नोंस्रा मोजाङानो एसे गिनाय मोनो गेजेर गेजेर जेब्ला खुन्थाजों अब्ला गोजौ दावफैयो नालाय गिनाय मोनो आरो एसे गाहाय जालांदों माने समखांनाय मोनो शपिंआव एसे गिनाय मोनो आरो दावखोबाथाय एसे गिनाय मोनो गासैबो बिजि गोजाथार गावबा गाव सोरबा मबाइल थुदों सोरबा केमेरा लादों नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आं नोंथांमोना आबुङै देखायगासिनो दा जोङो ब्रह्मपुत्रनि बेसेबांबा गोजौआव दङ आरो गोजौनिफ्राय नोंथांमोना नुदों नैबे मोनसे आइलेण्ड बेसेबांबा समायना दैनि गेजेराव दिप होननानै बुङो बेखौ नायलांबाय था नोंथांमोना बेखौ गोजौनिफ्राय माबायदि नुयो आं बेखौ आबुङै नोंथांमोननो देखायगासिनो वाव जोबोद समायना मन्दिर दङ बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनदों जोबोद समायना बे मन्दिरा नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो मजा नांदों गाखोनानै स' गाखोबावनो एसे लुबैलायदों गोबां अखा हादों लोगोफोर दिनै अखा हायामोनब्ला बोथोरा जुदि क्लियार जानायमोनबा आरोबाव बेनिख्रुइबो साबसिन नुबावगौमोन नाथाय गोबां अखा हानायनि थाखाय बोथोरा दोमैलु जानायखाय पिक्चार क्वालिटिखौ बारा थिग होनाय नंला ओंखारबाय जोङो नैबे समाव ओरैबायदि इन्टारेस्ट नांदोंमोन गाखोनो स' नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैनो हागोन बे रपवेआव दा जोङो ओंखारलांगासिनो करना पड़ता है थोड़ा सा कर दो कब आया था आप लोग कब आया था something about your experience 5 years हो गए हमें रहता है 5 years क्या काम करते हैं आप student है nice to meet you okay रपवे लोगोफोर जोङो दा बावैसो गाखोखांबाय नै कासारिनिफ्राय नर्थ गुवाहाटीसिम जोङो गाखोदोंमोन आरो नर्थ गुवाहाटीनिफ्राय फिन खनसे जोङो गाखोनानै कासारिसिम जोङो फैफिनबाय
स' नोंथांमोना नुबाय जानांगौ आङो नोंथांमोननो आबुङै देखायलांबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो बाय बाय लोगोफोर